हेलौ लोगोफोर खुलुमबाय दैनादारि इउटुब चेनेलाव आरोबाव फिन खनसे बरायहरबावबाय लोगोफोर दिनैनि भिडिअआ जोङो मामिजों आंजों लावजों अमाजों संगोन लोगोफोर भिडिअखौ जोबजासिम नायलांदो लोगोफोर चेनेलखौ मोजां मोनोबा लाइक शेयार कमेन्ट बा साबस्क्राइब खालामना होदो लोगोफोर थ' बिदिबा लोगोफोर भिडिअखौ स्टार्ट खालामसै नामा ना हेलौ होन एसे मिनियावलाय मा आहा होनलाय हेलौ दे deh, nah ora iri, mamiya, hello, ma, hai, nih, lawak खोबना होथ'नोसै संगासिनो जोङो मामिजों आंजों नामा ना औ मामिजों आंजों संगासिनो नै ओंख्रिया नामा संगासिनो जोङो मामिजों आंजों ओंख्रिखौ नामा हेलौ होनहरदो दे मा मोनसैयानो जोंनि मामिजों आंजों ओंख्रि संनाया नै लावजों अमाजों मोनबायानो दुन्दिया होनोसै दाना मोनबायानो जोंनि लावजों अमाजोंआ मोनबायानो नै लोगोफोर
टेस्टि नुखाबाय र' सना टेस्टि नुबाय ओइ सना biar punya di bawah sama saja nggak? Ayo, wajah nemunan sekitar. Mami. Ayo, saja wajah menang sekitar. Binggi. Saja wajah menang. Mami, sekitar. Saja wajah menang nih. Ay. Arja sana. Mami, Arja. Arja, kalau mau. Nah, wajah boy. Sepajang wajah tuh malah, mami ya. Tuh nih sepajang bener nama. Nah, mami ya wajah. Kayak serena itu lalai. Aida, mami nih serena itu lalai kayak serena. Mukaan aku bijing wajah aku kayak serena. Tuh nih gue tanpa kayak serena sih mau. Kayak serena. Tapi serena. Isi berapa ke berapa nih? Isi berapa ke? Ada kilo. Kayak serena ada kilo nih. Tuh lah nih serena nih.